ओइ जालिसो नालाय मोसौआ डिस्टार्ब टाइम हास्लाबैयावनो ओइ ओइ आया आया ओइ मादार अने गेलेखांबाय फाइनाल गेम गल्डेन लेंगुरजों हाथिसुरजों ओ बेंटल बाजार आइ पवालि ब्रिज फार्स्ट टाइम फैफेरदों स' लोगोफोर हामेशा गेटारा बेयावनो पार्कआव पेट्रल पाम्पनिफ्राय ब्लग स्टार्ट खालामलायबाय आङो स' वेलकाम बेक टु माय ट्रेभेल स्ट'रि गाइस आइ होप नोंथांमोना गासिबो मोजां दं स' भिडिअखौ स्टार्ट खालामैनि सिगां नोंसोरनो खोन्थानि मानि थाखाय आं ब्लग लाबोदों दिनैहाय स' जोङो दायो बेंटल थांगासिनो ओमफ्राय जों मानि थाखाय थांगोन होनोबा जोंना मोनसे राइडार्सफोरनि मोनसे फुटबल खेला जानो नागिरदों जेनेबा आमथिसुवानि नामावहाय आरोना स' लोगोफोर दायो जोङो थांगासिनो नै पार्कआव मोनबाय नै एसे हाखु दाखुबो जाबाय नालाय जों एसे राबाव थांसै आरोना जोङो लाखिगोनसो नामा लकेलसो आदामोन लाखिनाङा लकेल बयसो फर एक्सपो बेरादुगा इन फिउचार गाइस क्रास बेयो क्रास दासो कारिगाव मोनदों नै गाइस थारमाने बाइकखौनो सिम मिथिखायो ट्रेभेल विथ ब्लगनार कपिराइट फैसिगोन औ माने जों सानैजों थांगासिनो आरो दायो ट्रेभेल विथ ब्लगनारजों आङो जोंना माने माखासे राइडार्सफोरा गासिबो थांनानै दंजोबखायो माने जोंल' लेट जानानै थालांदों आरो माने दिनैनि प्रग्रामाहाय माने डिनार विथ केम्पिं आरो फुटबल जोबखांनायनि उनावहाय जेनेबा ओंखाम जाहोनानै केम्पिं थायोबा केम्पिं थानो मोनगोन आरो बेयावनो माने जेनेबा जों दाथ' बिराद गरम माने सानदों आरो थानो हागोन ना हाया जुदि थानो हायोबा केम्पिं खालामबोनोसै थानो हायाबा फैफिनसै आरो नायसै दा मा जायो सिटुवेसना मा खालामो थांगोन दिनै आरो जोंना ब्रादार मोनाबो लेंहरगासिनो थाब फैदो होननानै मेचआ जानोसै होननानै हाखु दाखु जानाय जाबाय आरो दा ओंखायनो जोङो एकदम लामाखौल' सिबनायखौल' फकास खालामगासिनो बारा रायलायबाय थाथ'वासै आरो ना थांगोन दिनै आरो ना ओमफ्राय आमथिसुवायावहाय जायनि गामियावहाय बल खेला जायो बिसोर मिथिखायो आमथिसुवायावथ' मोनफ्रोमबो गामियावहाय बल खेला जायोना बिदिनो बोराय सेंग्रा बादायलायनाय इन्जयमेन्टनि थाखाय जेनेबा आमथिसुवायावहाय बेखौ मोनसे प्रग्राम खालामनाय जायो आरोना बयनिबो गामियाव मिथिखायोना दा जोंनाबो राइडार्सफोरनाहाय माने बिदि मोनसे प्रग्राम लादों आरो ओरैनो मिटआपबो जाबाय ओमफ्राय बेयावनो खेलाबो होबाय आरो आमथिसुवानि नामावहाय कासकट्रा मोनबाय स' लोगोफोर नै मोनथारसै बारा गोबाव गैला कासकट्राजों हाबबोबाय आरो जोङो दायो बल जोनो एक्साइटेड जासिजोब्बाय बाहायाबोथ' जोंना जोसिजोबगोन दे ओमफ्राय नायदो नै पेट्सखौ बाहायना माबाखा फेमिलि पेकखा डाइरेक्ट नायखा बे खिन्थु फुरा गरसे सोखागोननो गाव फुरा खोन्थाखाबाय आरो सोनो हायोबा आंनिफ्राय मोनसे माबा होनसै आं सारप्राइज होनसै बेनो दायो खोन्थाखादों सारप्राइजखौ खोन्थाजायो नामा जस जागोन जिखुनु जाया फिसा बुस्थु नङा नों गोजोननाय मोनसे बुस्थु होगोन आं जै गरसे सोबादा एकदम आइफन औ जागोन दे 15 Pro Max जै गरसे सोबादा 15 Pro Max बिदिनो सुरा बेगार दं नै गामिनि लामा नालाय बिदिनो जायो गामिनि लामाबाबो बियो खिन्थु PWD ओंखायनो एसे ब्लां जादों लामाया जिखुनु जाया जोङो नै फुरा एक्साइटेड आरोना जों मोनखासिगोन मा जायगा मोनखोब्रा बाय बियो मा जायगा बे आं बेयाव फैखांबाय खोमालै माने गोदो माने आं एसे सेंग्रा समाव होनलायबावदो बोरायबाय ना माने सेंग्रा समावथ' जास्ट किडिं गाइस माने आङो क्लाबाव थायोमोन नालाय सिगां टाइमावहाय होमबा बिथिंजायहाय बल जोनो फैबाय थायोमोन आरो क्लाबजों सानसोरां क्लाबजोंहाय माने आं सानसोरां क्लाबाव थायोमोन गोदो एसेबाबो बल जोबाय थायोमोन नालाय बल लायग्राखौनो होनदो जिखुनु जाया जेबो साक्सेसबो जायासै नालाय बलजोंहाय जिखुनु जाया फैयोमोन आरो आं बिथिंजाय एसे खेल मोननाय मोनदो मा जायगा होनोलै बेखौ बेंटल मोनहां आरोना बे साइडनिफ्राय आंनि सोरबाफोर भिउवार्स दंलाबायोबा जायगानि नामखौ खोन्थादो गासिबो थाफ्लांलाबायो खोमा आरोना बे 1000आथ' जाहां जाखाबाय 1000 खालामथारनांगौ नैबे भिडिअ'हाय गासिबो एकदम शेर
खालामसिजोब गावसिबनानै ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयारफोर खालामसिलाजोबनानै एकदम 1000 साबस्क्राइब जाथारनांगौ ओमफ्राय मोनसे सेलिब्रेसन खालामसै केक हागोन फिसासाबाबो आरो जिखुनु जाया बादा खालामबाय आं केक हागोन 1K आवहाय आरोना थ' लोगोफोर मारै जाखो बाबु लामा गेजेरावनो माबा खालामगासिनो बाबुआ सोरबा दानलांबा मा जानांगौ जाखो नै फिला नैबेनो नै बेयावनो जागोन हनै हरैजाय जमा दंहैजोबो थांगोन दिनै ओइ जालिसो नालाय मोसौआ डिस्टार्ब टाइम हास्ला बेयावनो ओइ आया ओइ मादार आयौ सेस नै मा खालामजोबखो सिथोब जालि मोसौ बिलाय बोथेजोब्बाय नै आंखौ बोथेजोब्बाय नै नालाय गारिजों बोजाबनायखौ नुवाखै आंखौ सिथोब आयौ सिथोब गैलामोनलां जमा दंजोबो नै नै गेलेखांबाय दे बैयावनो दोनजागौमोन दां औ नैबाय सुदो ना होमबा बाय दुगै मोनबाय दुगैनायालाय हनै जोंना माखासेफ्रा बैयाव दङ नै ब्रादार थाब गानद' बाय थाब गान गामसा नांगौ आंबो दानि उनावसो लोगो मोनसिगोन दे गाइसमोन खेला देरहाखोना जेनखो आं दासो खोन्थाबोनो हासिगोन रावबो मबाइल कन्ट्रल खालामग्रा गैया ब्रेकनि उनाव 1-1 स्कर 1-1 ब्रेकनि उनाव मानसिफोरनि हालोदखौ नायदो नै स' फाइनालि मेट्स खतम गरथाम गरथामाव गरसेल' सोबसिननो हाबाय जोङो गरनैयाव जेनबाय आरोना मानसियाबो एसे खममोन नालाय जोंना 10 जनल'मोन ओमफ्राय जोंना डिफेन्सआबो एसे उइकमोन ओंखायनो जेनबाय आरो जेबो नङा नेक्स्ट टाइम आरोना नेक्स्ट टाइम एबार देरहानो नाजागोन स' बेनोसै आरोना गेमनि माबाया रिजाल्टआ गल्डेन लेंगुरजों र'जों जागासिनो आरोना दायो गल्डेन लेंगुरना ओरै येल्ल'आ ओमफ्राय र'ना ओरै ब्लेक गानदों आरोना जागासिनो र' दसे थानानै माबानि खेलानि रिजाल्टखौ खोन्थागोन आं होबायनो बा बर' राइडारा होबायनो मेन अफ दा मेच ओइ सुग्लिजोब्बायलै गल्डेन लेंगुरा र'खौ बाथ' जाखालानै मानसिया नालाय जों थाखायनो जेनदों उदैयानो फेमिलि पिक लानानै बहा बल जोनो मानसिया नायदो जाखालानो औ नोंना मबाइला नै बुस्थु मेच खतम गल्डेन लेंगुर विन र'आ जेनबाय आरोना बिराद फाग्लालै नै बिसोर बोराय हिनजावफोरनि खाथियाव जिरायमोननायखाय सिखारनो गोसो गैया एकदम बैयावल' जिरायथाबबाय थायो नैबे नेक्स्ट गेम जागोन जाहैबाय माबा दहाय जोंजों जाय देरहादों हाथिसरजों गांजेमाजों अचानक से नहीं ब्रदर अचानक से नहीं ये मैं चोट नहीं लगा कहाँ लगे ये तो पहले से पहले ही ऐसा हुआ हम तो पहले से गया थे आके फेल हुआ था ब्रदर अचानक से नहीं जानबूझ के किया है ये नेक्स्ट वन नो इशू डिफेंस अच्छा खेलता है आपका प्लेयर सब बुढ़ा हो गया प्लेयर है ना अच्छा खेल रहे हैं वो एक्टिव प्लेयर ये 3 है वन वो हम लोग गाँव का क्लब का कैप्टन है ये भैया जी है क्लियर द बॉल सो इट क्लियर तंजिङ मेरा लाइनमा माग्नु न लाइनमा माग्नु चान्स हुन्छ दे आर पुराना डिफेन्स हाथिसर वर्सेस गांजेमा आराम से ब्रिंग बैक सीधा मांगना ओ सीधा आंदे शॉट लागबा पेमा
Pass shot. Oh, Come on. Nice. Nice to half time जाबाय 0-0 स्करा I'll go to the event. मैच खत्म हाथिसुर विन फाइनल गेम गल्डेन लेंगुरजों हाथिसुरजों नायग्राफ्रा ओरै दंजोबो लेंगुर अ डिफेन्डारनि सुरबाय फाइनल गेम आरो बै गथ'आ एसे मोदोम जानाय जाबावनांगौ ने गल्डेन लेंगुरनि जिउदोंमोन गोरलै खासे ने कर्नार बल बला होथारोलै आसला प्रेजेन्टजों बिकिजों बिदा फंबाय सुनि ने दुइजों थिनजों जुदा Suara cakra. Poni Uganda. Studied in Paris. Rainani pagla kamu ini. penalty lah. Kau sendiri lalu mau semua tuh. Qatar. गोल हाथिसुर ना होबाय Thank you. Patah banget kayak gitu. well played हाथिसुर ना सोबाय गल्डेन लेंगुरखौ सिबा होबायलै बिसिना गल्डेन लेंगुरना 1-1 स्कराव 1-1 जाबाय ट्राइ बेकारसो जासिगोनदांलै हाथिसुर 2 गल्डेन लेंगुर 1 हाथिसुर देरहाबाय गल्डेन लेंगुर जेनबाय 2-1 Kontam running kan ya? दुगैहैनो थांसिगोन गाइसमोन जेननानै लाजियाखै नोङो हा दुगैनो थांसै दुगैनो बेंटल बाजार जाला मेंसिजोब्बाय गोलोमदैया हाबफिनजोब्बायसो दुगैहैनो थांगासिनो आरोना जोङो दैमायाव दुगैसो आइपुवालियाव मा होनदों Aipwali. ए दैमानि नामा आइपुवालि होनो आयौ माबायदि नाम बेलाय दैमानि दैमाया थांगासिनो आरोना दुगैहैनो आइपुवालि दैमायाव बिराद गोबाव जाबायमोन बेंटल बाजार फैयैया बिराद गोबावनि उनावसो फैदों आरोना फार्स्ट टाइम नङालै सिगां फैबाय थायोमोन जोङो बल जोनो ओरैजाय बेंटल बाजारावहाय मम' नागिरगासिनो जों मम' दखानखौनो नुवा माथो फोरोबाय Misalnya yang बारा बेरायलाबायाना जों हा बेनोथ' आइपुवालि ब्रिज फार्स्ट टाइम फैफेरदों माथो बिराद मानसिफोर थायो थारमाने बे साइडआवनो जानाय ओमफ्राय जानाय लोंनाय गासिबो जाजोबगोन आरो बेयावनो खालामजोबगोन बे साइडआवनो बेयावनो मोनसे बैनो जागोन बैजों लाइट नुनाया थुरसुरनो बे ब्रिज साइडआवनो आरोना जानाय लोंनाया बिराद गोलाव माथो दालाङा दासो जोबदों 1.5 नङाबा 2 किल'मिटारसो जागोन आरो बिराद गोलाव दालाङा नैबेजों हाबबाय एबार अरे भाई लोग मारै सालायदों फुरा अफ र'डिं खाने आयौ लामाया फुरा अफ र'ड लेट्स गो आइपुवालि दैयाव दिनै फार्स्ट टाइम दुगैगोन
माबायदि एक्सपिरियेन्स मोनगोन नायसै आइफलिन दैखौ थांफिनसै स' लोगोफोर भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन थेंक्स फर वाचिं बाय बाय